गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 5 नं सराइबिल बियाबाव इउपिपिएलनि 101 ट्रेक्टरनि रेली। सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोआ गोहोगोरासिन जाबाय नामा? सानफा एफा राजु नार्जारिखौ देरहासार खालामनो लोब लोब ओंखारबोदों रायजो राजाफ्रा। दिनै रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बर' बादा गामिनिफ्राय गासै 101 ट्रेक्टरनि रेली खालामनायखौ नुनो मोननाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि आरो सराइबिल बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु नार्जारि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लायो। बे रेलीनि गेजेरजों राजु नार्जारि बिथाङा गावनि देरहासार जानाया दिनैनि समावनो रोखासै आरो प्रमद बर' बिथाङा फिन खनसेबाव बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं होननायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ फोसावनो गोनां नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ दिनै नङाब्ला गाबोननि गेजेराव फोसावनायनि इसारा होदों राजु नार्जारिया। 101टा ट्रेक्टरनि रेली दिनैहाय सराइबिल बिजाबाव बर'बादानिफ्राय जागायनानै जोंनि सराइबिल बिजाबनि खना खनला जेरावबो थांनाय जागोन। दिनै 101टा ट्रेक्टर रेलीनि गेजेरजों फोसावनाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसे सरकार जानो थांफिनगासिनो दङ। एबारनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय बिपिएफआ जेरावबो गैया। बिपिएफआ गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ। बिथांमोना सिंगल डिजिटावनो थागोन आरो सराइबिलाव बिसोरो जोंनि इउपिपिएलनि खाथियावनो गैया। रायजो राजाफ्रा जेरैबायदि आशीर्बाद होगासिनो दङ, जेरैबायदि रेसपन्स आंनो होगासिनो दङ, प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि, बिथाङा जे दिनै जोंनाव सान्थिखौ गायसनबाय, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय, जौगानायनि लामायाव दिनै गोख्रैयै दावखोलांबाय थाबाय। बेफोर गासैखौबो नायनानै दिनै ट्रेक्टर पार्टिखौ जेरावबो आशीर्बाद होदों रायजो राजाफ्रा, बोर सारस्रिदों। सराइबिल बिजाबावबो बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दं। बिदिनो थांबाय थायोबा जों गोबां बिबांनि भट लानानै सराइबिल समस्तिखौ देरहानो थांगासिनो दं। सेकेन्ड फेजनिखौ जों फोसावगोन, थाबैनो फोसावगोन। जोंना गासिबो रेडि जोबखा, फोसावनोल' बाखि। गतिके जों सानसे साननैनि गेजेरावनो सेकेन्ड फेजनि लिस्टखौबो जों फोसावगोन। जोङो दिनैनि तारिखआव 22निफ्राय 26, 22टानिफ्राय 26टा समस्ति देरहानो हानाय मोनसे रिपर्ट, मोनसे सार्भे जोंनि गेजेराव दङ। गतिके जोङो एनि टाइम बिटुइन 22 to 22 to 26 सिट जों देरहागोन। हारसिङैनो जों सरकार दागोन एबार इउपिपिएलआ।